जोंना मुसलपुर समस्तिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बे जोंनि गासै बिल्डिंआव दङ जेनेबा भकपुर भिलेज भिलेजाव खैबाटा सुपार दङ बेयाव खमसे खम जोंनि भट केन्द्रआ जों जाखायख'ना बे जाखायख'नाव जोंहा मिनिमाम जोंहा 9,000सो थारमाने भट दङ बेखिनि थांलाय फैलाय बे बाजाराव जोंहा प्रत्येक सप्तायाव बाजारा खेबनै जायो बे खेबनै जाना गथ'फोरा स्कुला रानिंलि थांबाय थायो फुंबिलियावनो थांनावबाय गावबा गावनि बिमा बिफाफोरा फैनानै बे दलंखौ पार खालामनो गोनां जायो आरो बेहाय नुनायाव आरो आं मिथिनायाव आं बाय बैसोगोरासिन बे स्टाफनिनो बेयाव जोंहा गिबियावनो थांबाय कंग्रेस सरकार बिनिफ्राय थांबाय जोंहा एजिपि सरकार बिनिफ्राय फैलायबाय जोंहा दा 15 बोसोर बिपिएफआ दा राजत्व खालामदोंमोन दा सलायदोंमोन 5 बोसोर बारलांबाय बे इउपिपिएलआ दासिमबो जों बे दलंखौ जोङो माबा दिन्थिनो लाबोदोंमोनबाबो बिसोरो जागोन आरो खेबसे जाबाय जोंना बे स्थानीय जिथु भुपेन बर'आ बिथांनोबो जों थांनाय जादोंमोन 10 जनसो थांनोबो थिग আছে आं दिनैनो सिबिं दिनाव जनायगोन बे दलंखौ मा जाहोनाव होनाय जायाखै आं दिनै माबागोन गाबोन समनायनि भिडिअ रिजाल्टखौ होनाय जागोन थेवबो बिथाङा दा बेयावथ' जोंनि बे खाथिनिनो बिथाङाबो भकपुर बेन्दोंआवनो गोलैयो भकपुर बेन्दोंआवनो गोलैयो बिथाङा दासिमबो जों बे दलं गानो फैयाखै आरो बे दलंखौ नायना बेलेग बाथ्रा गामिखौनो गानो फैया बियो दा भटखौ बोरै बिनिफ्रायनो दा बेनो जों थिरांथा लादों जि जोंनि गामि जौगा आफादनि गासै बेन्दिंनि बे थांलाय फैलाय जिखिनि जों हारेसमेन्ट मोन्दों बिनि कारणे जों बे इलेक्सनाव बे बिसायख'थियाव जायफोरा थारमाने केम्पासाव फैगोन बिथांमोननो जों अब'ट' खालामनाय जागोन जायफोरा थारमाने जोंनो सत बांसा होनानै बे दलंखौ फाहामनाय जागोन बा होनाय जागोन होमब्लासो बिथांनो जोङो भट होनाय जागोन आरो बेखिनि इमानथ' जों बाहाय औवा खान्थि खान्थासो थारमाने माबा मेरामति खालामनाय जादों आरो बे दिनैथ' अखा हादों अखा हानायाव गथ'फोरा थांनोबोलै बे आंनो बे ना खान्था हान्दि आं पार खालामना हरदों आरो गथ'फोरखौबो स्कुलाव थांना नायदों हरदों बे स्नेपआ खिन्थु नोंथांमोना लानांगौमोन बे स्नेपखौ जों लाखिनाय जादिया बेबायदिनो आरो दानिया